যতन लामसोगो नङायथ' ATP निउज ताखर गोबां ससियेल मिडियानि बिथिङाव ताबो गोबां जे फेसबुक बा मेटा जे प्लेटफर्म न तये जे कक आवायमंग बा कक मालामा सालायमाने नुकजागै दं माने अबनतिनि आं त्रिपुरा ककबाय बा ककब्र ककबाय स्राय के सिबाय सुक्रुय साय खोनारनानै फायमानि इनक्ला किसु निउज चैनल रागोबो अबाहायखे नुकजागै दंखा जे मेटा फेसबुक इंस्टाग्राम यूट्यूब अबाहायखे मेटा प्लेटफर्म रक बा ससियेल मिडिया प्लेटफर्म रक ताबो भारत क्लोजिंग बा बन्द खालामजानाय अबाहायखे रागो तामिल रमानि बा सालाय दंमानिबो नुकजागै दंखा तो अबनतिनि स्राय के सिबाय सुक्रुय सानाय ATP निउज बा नंगनो जतन अबन बागै भिडिअ पाइसा जरा लगे लैथंदि कक गंखा अबाहायसि जे ताकुराव जे अबनतये जे 23 जुलाई ओके बिनि आगे आं किसे सानाय जे अबनि कक बांलाय माने अबनो कक मालामा सालायनानै जे मेटानि CEO बा मेटानि CEO फाये सरासरि दिल्ली फाइचिनि इंडिया गवर्नमेंट बा भारत सरकार भारतनि प्रधानमंत्री PM ब्रह्मा नरेंद्र मोदी फाय कक सालायखा इनक्ला कक सालाय माने मामप्ले रावबो जों नुखा ताकुराव अबतमानि बागै तमा कारनि बागै अब प्रब्लेम फायखा बा अ कक मालामा सालायनानै तमा कारनि बागै नांखा तनि बागै कक सालायनानै नांखा अबनो जों क्लियरलि के साइ खोनारनाय एन्ड अ प्रब्लेम बाफुनिसिमि अ प्रब्लेम सुरु माने अंखा तमानो तयो सक समस्या अंलायखा बा प्रब्लेम अंलायखा ओके तो बिदिनो पुरा नायलायथंदि प्रब्लेम अंखा अबनसे प्रब्लेम सुरु माने अंखा 23 जुलाई नि हर बा 23 जुलाई भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे कायसा भिडिअ फेसबुक भिडिअ कायसा आपलोड खायजाक जे भिडिअ पेपर लीक नि विषय जे स्टूडेंट रकनि सोरंगि तंनाय रकनि पेपर लीक नि विषय न तये ब कक साख्लाय माने बा अबनि विषय न तये ब कायसा भिडिअ नि बिसिं तै कक मालामा रखलाय माने जे भारतीय नागरिक रंग बर' रंग तकराव इनक्ला अ भिडिअ न मेटा जे प्ले अ भिडिअ न मेटा रक बा जे प्लेटफर्म नि जे सामोनख्लाय तंनाय रक अ भिडिअ न 2 घंटानि बागै होल्ड खालाय तंजाक बा 2 घंटानि बागै अ भिडिअ न फेसबुक नि बा फेसबुक इंस्टाग्राम जे कुनु मेटानि 2 घंटानि बागै गाइड खालाय तंजाक बा होल्ड खालाय तंजाक इनक्ला अबनो न तये अबनो परेव आबार जे 2 घंटा होल्ड खालाय तंमानि कारणे मेटानि जे चेयरमैन यानी कि मेटानि जे सामोनख्लायनाय दंगै जे बनो प्रधानमंत्री न बनो साजाक जे बकनो किसुता मिसआंडारस्टैंडिंग बा भुल बसंत अंगै थांमानि हिए किन्तु अबाहाय सिबाय सिमि इंक्लाय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बनो साजाक लिया इंक्लाय अबनो साजाक गया अंगै डायरेक्टली मेटानि जे मेटा हैंडल खालामनाय रकमा बा मेटानि CEO न बरिंखखा जे ककमालामा सालायनानै बागै बा अबनि विषयनो तये इनक्ला 5 आगस्टनि दिनाव अबनो तये दिल्ली फाय मानजाब फायखा सरासरि मेटानि जे मेटानि CEO मार्क जाकारबर्ग फाय मानजाब फायखा अ ककमालामा सालायथाय दाय इनक्ला अरसमि जे मोदीजीनि जे भिडिअ पोस्टनि सिमि ककमालामा अंजिया आरो गोबां जे इंडियानि बा भारतनि जे मेटानि बा जे ससियेल मिडिया प्लेटफर्मनि मेटा प्लेटफर्मनि तयै जे आरो गोबां नांगौ माने आपडेटिंग बा पलिसि रंनो चेंज खालामनाय बा पलिसि रंनो तयै आरो गोबां रुल रेगुलेशन गाइडलाइन अबाहाय रंनो तयैबो ककमालामा सालायमानि नुकजाखा बबो विषयनो तयै आरो ककमालामा सालायजाखा हिमबा अबनम्बर सानाय सिबाय सुक्रुबाय अब अंखा जे ताबो ससियेल मिडिया ताबो जेमन सेक्सुअल पोस्ट एरपर निनि AI जेनारेटेड पोस्ट रक बा अबतिहायखे AI जेनारेटेड भिडिअ पोस्ट अबाहाय एरपर निनि गोबां आरो दङ इलिगेल पोस्टिंग इलिगेल भिडिअ इलिगेल अबाहाय जितु किसु जेमन फेक बा अयनो कंटेंट इलिगेल कंटेंट अबाहाय के रकम बागै गोबां सेक्सुअल अबुसे एरपर AI जेनारेटेड डिफेक्ट अबाहायखे आरो गोबां आरो अन्यान्य विषयनो तयैबो अधीन ककमालामा सालायजाखा ताकुराव हिंक्लाय ताबुक जे गोबां जों निउज चैनल रक नंमानि जे फेसबुक इंस्टाग्राम रक बन्द खालायजासिनाय
বা বন্ধ অংশনাই ইন্ডিয়াও হিয়াव बाहायखे निउसराव दाबो रोख्लाय दंलाय माने नुजाखा अब बिसुक जराते गबै ताकुरो दाबो जे इन्टारनेटनि बिसिंथै बा नगैमान माने बा गुगल जे इन्टारनेटनि बिसिंथै रिपोर्ट अनुसारे मान माने अब हिंक्ला बाहाय सिता कुरांक्लाय इन्डियाव कोनो इंस्टाग्राम फेसबुक बा यूट्यूब अब ससियल मीडिया प्लेटफर्म राव बंद अंगिया माने जे मेथानि जे सामोनख्लाय तंनाय बा मेथानि जे ओनार बा मेथानि जे मेथानो कंट्रोल खालामनाय बावनोसे वार्निं रोजाक जाक भारत सरकारनो हयते जे अबाहायखे नेक्स्ट टाइम अंजनाय निया माने हिंक्लाय जे मेथानि सीईओ जे जुगाबार्ड बावबो कावरजाक जे अबाहायखे आरो नेक्स्ट टाइम अंगिया हिंक्लाय जत किछु पलिसि रंगबो ताबो आरो अको खैरनाय गाइडलाइन गाम खैरनाय हिंक्लाय इलिगेल कंटेंट अब जत रंगबो ताबो गामखे एक्शन लाजानो अबाहायखे साख्लाय जाक बा अबाहायखे कावरजाक भारत सरकारनो हिंक्लाय कोनो बंद अंगिया इंस्टाग्राम फेसबुक अकराव ini YouTube rok kono abo bondong ya Bharat Sarkar hingklai Bharat Sarkar bo sair jok अबाहायखे जाहाथे नेक्स्ट टाइम अंजनाया हिया हिंक्लाय आरो भारत सरकार साजा जे भारतनि इन्डियानि आइन रंनो किसुता माने चलेजनायनि बागै माने इन्डियानि भारतनि जे गाइडलाइन बा रुल रेगुलेशन आइन रंनो किसुता माने चलेजनाय बागै बा चलिनानै नांनाय बा चलेदि हिंबो साजाक जे जेकाबार्डनो मार्क जेकाबार्डनो साजाक अबाहायखे जे मेथानि सीईओ ताकुराव अबाहाय फ्ले हिंक्लाय अर जागा जों स्रायखे बुजिनो मावो जे कोनो अबाहायखे अंनानै थांया जे बंद अंनाय फेसबुक इंस्टाग्राम रok बंद अंनाय थांसिनाय अबाहायया ताकुराव हयतोबा नाव बुजिमानिबो बोलों खाना ओके तो नक स्रायखे रो बुजिमान खाना हिंक्लाय लाइट थांनाय दिनो आरो कायसा कगंखा लाइट थांनाय दिनो आसामनि जे गोबां प्लाटनि सोमोन्दोनो तैजों गोबां जागाव ब्रुराव डनेशन खालामनानै नुजाखा चान्दा कालेक्शन खालामनानै नुजाखा दा जे चान्दा रक कालेक्शन खायो जे प्लाट एरिया बिसिंनि जे ब्रुनो साहाय्य सुबासुक रनानि बागै हिबो ब्रुनो चान्दा कालेक्शन खालामनानै रावबो नुजाखा हिंक्लाय अबनो तैयो आसाम सरकार बा आसामनि चिफ मिनिस्टार साख्लायजाक जे अबाहायखे रक गोबां ब्रौ ताबो अबाहाय बुमुरो रुवै संगठन बा जे कोनो अर्गेनाइजेशन संगठन बिसिं बैनार रुवै स्कैनर बॉक्स तैतुये चान्दा कालेक्शन खालायो निजेनि स्कैनर रुये अबाहायखे सामोन खालाय तंमानि हिनु इनफरमेशन मानजाव बा अबनि बागै आसाम सरकार साख्लाय जिरजाक लायथानाय दिनो नखाजों जे साख्लाय रोजा जे प्रधान मुख्यमंत्री आसामनि जे अबाहायखे रक बंद खालायदि अबाहायखे रक खालायनो नांगिया बा बैनार तैतुये बॉक्स तैतुये डोनेशन बॉक्स तैतुये लामा लांथ्राय जे कोनो जगह बाजार नगर अबाहायखे डोनेशन खालायनो नांगिया बा अबाहायखे खाता खालायलेदि हिया साका आसाम सरकार माने अब नों जुदि फारिख्लाय निजिनि अरनि चुबादि नों आरो बेनि देनि लाय अबाहायखे ताचुबादि अब नों चुबा माने अबाहायखे अंगिया नों चुबा फारिख्लाय निनि देनि सुफारि नों चुबादि बेनि अरनि थुंथुङै नों अबाहायखे ताचुबादि अबाहायखे साख्लायमों हिंक्लाय जारा जे अबाहायखे निजिनि स्कैनार रुवे रां प्रतारना खालायतंनाय बा अबाहायखे स्कैम फाहिमाप्ले एकदिके अबाहायखे खालायतंनाय रंनोबो आसाम पुलिसनो क्राक नायकल नायनि बागैबो माने साख्लायजाक आसाम सरकार ताकुराव अबाहाय फ्ले हिंक्लाय जतन सालगाम तिनि बिजय सिकनो माने